Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे निकिता दैमारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै माने आङो मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबाय आरोना नोंथांमोनजों भिडिअ लाबोया गोबां गोबावथार जाबायमोन बेखायनो दिनै साम' ओंख्रि संनायनि भिडिअ लाबोनो नागिरदों आरो ओमफ्राय दायो साम'खौ सायथ'वाखै सायनो रेडि खालायना लाबाय आरो ओमफ्राय दा नोंथांमोनजों आङो बे भिडिअखौनो शेयार खालायनानै आङो मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों आरोना नोंथांमोना बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आङो न'नि बारिथिं आरोना ओमफ्राय भिडिअ हमनांनो थाखाय मानसि गैया नालाय बेखायनो हारसिंनो हमनानै लानांगौ आरोना सेखानि सोंनानै थाखाय बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो साम'खौ दैयाव सोमना लादो आरोना सुखांनानैहाय ओमफ्राय दा बेखौ आं सायनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर दा आं सायनोसै आरोना gede gedean biasanya mana bisa hurau susah nana ingin nonton dah bila saya dia nak kamu asing ada orang dia ini mati oke sama sekarang kesini masih kan kalian di sini saya kemarin nak kan बिदिबा लोगोफोर आङो साबि थाना लाग्रोनोसै आरो आंनि साम'स जानायखौ देखायबाय थाबा भिडिअफोरखौ गोलावथार जागोन नालाय आरो नोंथांमोना नायनो बागोन ओंखायनो आङो साम'खौ सायग्रोना लानोसै आरो मा होनो साम'खौ आङो दाननोसै ना मा होनो खिबुखौ मिथिया बेनिखाय भिडिअ थाखाय हारसिं नालाय दायो आङो दानलांसै ना साम'आव सायना लाखांबाय ओमफ्राय आं दाननोसै Đây à? Ê, chết rồi. Đàn với nó. Chơi còn nhiều. Mình không biết. Mà dia sebenarnya kadang langsung ke dan kali dia suka ada.
cuma. Logoफोर बिदिबा आङो दानबाय थानोसै आरोना ओमफ्राय दानखांनायनि उनाव नोंथांमोनजों आं नुजाफिनलायनोसै बिदिबा आं दानग्रोना लानोसै साम'खौ आरो सुनाबो लाखाग्रोनोसै बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दायो आङो दुन्दिया खाना फैदो आरोना न'नि बारियावहानो नै जि मोजां जाखादों दुन्दिया ओमफ्राय हाग्राबो आदा माखासे दोङो इदि देराखै खाबाय आङो साम' ओंख्रिया होखालायना खानोसै लकेल दुन्दिया जाबाय बेखिनियानो ओमफ्राय बिथिंगालाय पुरा लाफा मैगं आरोना सानावबा मोजां नुगौमोन दा मोनहोनायखाय बारा मोजां नुवासै नै बिथिं लाया बिबार बारजोब्बाय ओमफ्राय नैया लाया बिबार बारजोब्बाय ओमफ्राय लाफाया जि गोथां दा रोदोमना दंजोबो बिदिबा आङो खाखांबाय नालाय दुन्दियाखौ नै लोगोफोर आङो नै दालिखौ सुना लाखांबाय आरोना ओमफ्राय दा बे दालिखौ रुग्रोना लानोसै ओमफ्रायसो साम'खौ संनोसै नायनो हागोन नै नोंथांमोना बेयाव आं गासैखौबो जोबखाबाय आरोना नै ओमफ्राय अरा जोंगासिनो बिदि अराव सङो आरो दा ओमफ्राय आं दा खोबना होसिगोन गोदौबाय थासिगोन आरोना नै रुइबाय आरो ओमफ्राय खोबना होनोसै माने आङो इयावहा थाव सेरनायफोरखौ आं देखायबाय थानाय जायासै इयाव संख्रिबो एसे हरनानै लाबाय ओमफ्राय बिनि दैखौ एसे रानहोसिगोन आरोना ओमफ्राय गेस गैया नालाय बेनिखायनो अराव संबाय आरोना ओमफ्राय एबारे खोबनानै होसिगोन दसे बेयावहा आङो खारै होखांबायमोन आरोना ओमफ्राय खारै होनायखौ आङो देखायासै ओमफ्राय दा नायनोसै आरोना माबायदि जाखो दालिखौ रुनानै लाग्रोनोसै आरोना आं दालि रुनायखौ देखायनो हाला बांसिन ओमफ्राय आङो दालिखौ रख'ग्रोनानै लानोसै आरोना लोगोफोर दायो माने गोदौगासिनो आरोना इयो ओमफ्राय आङो दालि रुनाय मानाय बेफोरखौ आङो होबाय थानो हायासै नालाय हारसिं जाबाय भिडिअ हमना होनो रावबो गैया ओंखायनो आङो डाइरेक्ट होखांनानै गोदौनायखौ आं दिन्थिबाय आरोना बिदिबा आङो लास्टावहा मोनखांनानै आङो दिन्थिनोसै आरोना दायो आङो दुन्दिया होनोसै नै मोनहां जाबाय नालाय माने मोनबायानोसै आरोना होनोसै वाव गोथाव जाबाय आङो डाइरेक्ट आङो खांना दोनखांनायखौ देखायनोसै आरोना दायो मोनबाय आरोना नै गोथाव दायो आं बेखौ टेस्ट खालामना नायदो आरोना tasty बिदिब्ला आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै